আৰু লগতে আমাৰ দুৰ্গা পূজা মন্দিৰৰ পূব চাইডত যিসকল ৰাইজে নিজৰ চাইকেল বা বাইক বা স্কুটি বা 4 চকা বাহন ৰাখিছে তেওঁলোকে যাতে ইয়াৰ পৰা গাড়ীসমূহ লৈ যায়। এইটো আমাৰ দুৰ্গা পূজা কমিটিৰ পৰা আমাৰ মন্দিৰত তেওঁলোকৰ নামবিলাক যাতে অন্তৰ্ভুক্ত কৰে আৰু লগতে সৰু সৰু ভাই ভণ্টিসকলৰ সৰু ডান্স প্ৰতিযোগিতা समायाबाबो गोसाबाय आरोना नोंथांमोना समायना समाया ओरै माबा कीर्तन सोलिगासिनो दं नायनो हागोन कीर्तन सोलिगासिनो नैयावबो साजायदों आरोना फुजा होलाबायदों मानसिफ्रा नै सोरबा सोरबा दान होयोबा लाबाय ओमफ्राय बेयाव शिब मन्दिर दङ शिब मन्दिर कालि मन्दिर दङ नै बिराद गिदिर आखिदों बिथांखौ जुबिनगार्गखौ मानसिफ्रा एसे फिर जाहांबाय आरोना ओमफ्राय दा एसे टाइमा माबा मा होनो टाइमा दा 7टा 6टाफोरल' जादों ओमफ्राय दायो जेब्ला फिल्म देखायनाय सम जागोन अब्ला 8टा 9टायाव गोबां नुगोन आरो नोंथांमोना कीर्तन सोलिगासिनो कीर्तनखौ देखायनो দুৰ্গা মন্দিৰ বনাই আছো ইয়াৰ কাৰণে আমি দান ভাণ্ডাৰ খুজি আছো ৰাইজৰ পৰা ৰাইজে যি পাৰে তাকে দিয়ে ইয়াৰ কাৰণে আমি কোনোবাই যদি কি দিয়ে না দিয়ে কোনোবাই যদি আগ্ৰহী যি দিয়ে ইয়াৰ কাৰণে আমি দান ভাণ্ডাৰ ৰাখিছো যি দিয়াৰ ইচ্ছা হৈছে এইটো ইয়াৰ কাম কৰাটো কিমান হৈ গ'ল 1 বছৰ 1 বছৰ
বছর এইটো বানাতে 1 বছর খরচ এইটো স্কিম পাইছে না রাইজৰ কোনো স্কিম নাই রাইজৰ কোনো স্কিম নাই रायजो राजा नोंथांमोन नोंथांसिम आंनि खुलुमनाय आरो गलामगुरिनि दुर्गा फुजा कमिटिनि जानानै आं नोंथांमोनखौ खुलुमबाय थारमाने जोंना बे गलामगुरि दुर्गा मन्दिरखौ जों रायजोआनो जानानै माने बयबो एसेनै जि हायो बेखौ जों खांनानैहाय जोंनि मन्दिरखौ बे लुगासिनो जोङो ओमफ्राय नोंथांमोननिसिम जों गलामगुरिनि फुजा कमिटि जानानै बेखौनो सावरायनो नागिरो जाहाथे नोंथांमोनाबो जि हायो जोंनि बे दुर्गा फुजा मन्दिर लुनायनि थाखाय गावबागाव गोसोनिफ्राय गोसोखांनानै बा गोसोनिफ्राय अननानै जि हायो नोंथांमोना जाहाथे जोंखौ एसे हेफाजाब खालामो ओमफ्राय दिनैनो नङा फुजा जोबनायनि उनावबाबो जाहाथे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे दुर्गा मन्दिर लुनायनि थाखाय जाहाथे हेफाजाब खालामफैयो बेनो आंनि रायजो राजा नोंथांमोनसिम बेनो आंनि खावलायहरनाय गोजोननाय थाबाय नोंथांमोन बेवहाय बिजनि गलामगुरि बेवहाय दुर्गा मन्दिर नोंथांमोना दान होदो आरोना बेवहाय दान बेखौ दान दङ नोंथांमोना बे मन्दिर लुनायाव नैबे दुर्गा फुजानि मन्दिर लुनायाव नोंथांमोना माने कमप्लिट जायाखै बेनिखायनो फैसा एसे गोनांथि जानानै दङ बेखायनो नोंथांमोना नैबेयाव नैबे दान बक्सआव दान होफैनो हागोन आरोना नोंथांमोना नैबे फुजा जोबबाबो बेयाव थागोन आरोखि जे हायो नोंथांमोना एसे बेवहाय फैनानै होफैबानो जाबाय दानखौ नोंथांमोन दाना एसे जाहांबाय आरो ना बेसेबांसो आरोना गावबा गावनि गोसोनिफ्राय जि हायो एसे दान होलांबानो जाबाय जोंनि बे मन्दिर लुनायनि थाखाय बेसेबांसो थांबावगोन बायदि बाजेटआ बेसेबांसो थांबावगोन बाजेटआथ' दाबो गोबाङै दं खमसे खम दाबो 30-35 लाख नांगोन जोंनो नांबावगोन बेनिफ्रायसो जों कमप्लिट खालामनो हागोन दासान्दि जोंना खमसे खम 11-12 लाखसो थांखाबाय दा रायजो राजामोनखौनो जोंनि कमिटि जानानै जों माने सावरायदों जाहाथे नोंथांमोना फैनानै लैहोर जोंखौ माने हेफाजाब खालामो बेनो आरो जोंनि जेनेबा सरकारनिफ्राय माबाफोर मोनाखै नामा सरकारनिफ्राय जेबो गैया जों पाब्लिक जोंनि बाउनि मानसि बयबो हारसा बर' खुनु खोथा गैया जेबो गैया बयबो फैनानै जोंखौ हेफाजाब खालामदों आरो जों बेबायदि लगाय लथाय जानानै जों गासैबो रायजोफोर ज' जानानैहाय जों बे मन्दिरखौ लुगासिनो आरो बिदि आरो ओमफ्राय दा सरकारनिफ्राय माबा मोनसे मोनजानो लुगैयो नामा दा बे उननि खोथासै दा आं बेखौ जेबो बुंनो हाथ'ला सरकारखौ मा खावलायनो सानो सरकारनाव खावलायला होबा होफैबाय ने थारमाने आं बेखौनो होनो आं रायजो राजा आं माबायो दा बे जोंनि कमिटि मा खालामो सरकारनिफ्राय मा डिसिसन लायो खोनाबाय नोंथांमोना अननानै बेखौ शेयार खालामनानै हो सार धीराज जोंहा माबा दङ सबायझार समस्थिनि सार धीराज बसुमतारी बिथांखौ सारखौ जाहाथे बे भिडिअखौ नुनानै बे मन्दिराव एसे दान होफैयो सरकारनि जेबो मोनाखैनो बेखायनो नोंथांमोना सरकारनि एसे दान होफैबानो जाबाय नै बेवहाय एसे नोंथांमोन देखायनो आङो दासान्दि नै मानसिफ्रा एसे खम आरोना नोंथांमोन देखायनो नोंथांमोना नायनो हागोन मन्दिरखौ मन्दिर साइड नैबे दहाय नोंथांमोन नायनो हागोन आरोना नैबे आफा गनेश आरो आइ बिमा लोखि दहाय आरो नैबाव दङ कार्तिकजों आइ बिमा लोखि ना सरस्वती इदि नायनो हागोन मन्दिरा दा लुगासिनो नै नायनो हागोन नोंथांमोना नैबे कमप्लिट जाथ'वाखै बेनिखायनो बिथांमोननो डनेसननि गोनांथि जाबाय कमप्लिट जाथ'वाखै बिल्डिं बायदि लुगोन आरोना बेखौ बिल्डिं बायदि लुगोन बेखायनो दा डनेसन नांगौ जादों नोंथांमोन
फुजाया जोबनो गैथारला आरोखि सानसे माबा साननै बिदि दंबावो दा नोंथांमोना फुजा जोबबाबो फैनो हागोन आरो ना नै दा बिदि साजायदों साजायनाया नोंथांमोन गोजौनिफ्राय एसे भिउखौ देखायनो नोंथांमोननो एनाउन्स होबाय बिथांमोना दान होदो आरोना सोरबा सोरबा एसे सोलिगासिनो दं बेवहाय दा मोनायाव एसे बांसिन जाबावगोन आरोना दा एसे मानसिया खम जाथ'दों थेंक इउ दिस आरे itu Poslabari लोगो मानसि लोगो मानसि जागोन आरो एसे हायोला नोंथाङाबो एसे होलांदो आच्छा र' फैसाया बेसे बुरजा दंथाय आंनाबो गरसे गरनै खनथुमना लाबोनायसोब्रा दान होबाय बिथाङाबो दा नै आंबो 100 होसिगोन आं 100 लोगोफोर नोंथांमोना 10-20 लाख जा थाइबाबो जायो होलांल' नोंथांमोन सोनानै होनोसै आं बेवहाय बिमा दुर्गा देबि मोजां खालामनांगोन पाल करबालागे रे आमार जोंना मन्दिराल' जानांगौ बयबो जाहाथे हेफाजाब खालामो दे गोजोननाय थाबाय दे थेंक इउ देखायसै गासिबो देखायदों दे जोंनि फुजा नोंथांमोन दा गाहायाव फैबाय आङो मा दङ नोंथांमोननो फुजायाव फुजायाव मा लाबोदों माबा ब्रेक डेन्स ओमफ्राय ट्रेन एरि दङ नोंथांमोननो देखायनि मा होनो एक्सप' लाबोदों बेखौ देखायनो नोंथांमोना नायलांबाय था अननानै स्किप खालामना যিসকল ভাই ভণ্টিসকলে আজি আমাৰ মন্দিৰত ডান্স দিব বুলি আশা কৰি আছে তেওঁলোকক আমাৰ মন্দিৰত আহি নাম দিবৰ অনুৰোধ জনোৱা হয় যিসকল ভাই ভণ্টিসকলে আজি আমাৰ एसे खम आरोना ओमफ्राय दा फिल्म टाइमाव बिराद मानसि जागोन आरोना आरो नोंथांमोना एक्सप'खौ देखायहैगोन एक्सप'आ ओरैजाय नङा आरोना ओरै मन्दिर दङ ओरैजाय नै बेयाव सुक्रुबार बाजार जायो आरोना सुक्रुबार बाजाराव लास्ट जागोन ओरैबायदि गिदिर जागोन ना नै बेवहाय थांबाय आरोना नै नायनो हागोन आपको 100 चले बिलाय কোনটো 100 Actually. এইটো সব 100 সব 100 হয় কি বেক only back আচ্ছা only back 100 नोंथांमोन एसे मानसिया हांबाय आरोना लास्टआवथ' बिराद अफार होगोन ओइथिंबो माबा दंलाबायो दखान मेथाइ सिथाइ जाग्रा नै अबेबा सेल जायो अबेबा सेल जाया मानसिया दा एसे जाहांबाय नै रायजोफोर ओमफ्राय दायो ओरैबायदि मानसि जागोन ना नोंथांमोन एरायफिननो जायगा मोननाय नङा आरोना दायो फिल्म समाव आरोखि सिनेमा दिनै मा होनोमोन दा सिंखाय दङ आरो मोनसेया गोसोआ बोराया होननाय मोनसे फिल्म दं बे मोननै जागोन आरो दिनै नै नायनो हागोन नोंथांमोन मा फानदों नै नायनो हागोन सुथुला सिलाय फानदों नै आसान फानदों आरोना आसान फानदों नै देलायग्रा एरि बेग एरि गोसो बायदि बायनो हागोन नोंथांमोन दामफ्रासो माबायदिथाय मानसिफ्राथ' एसे जाहांबाय
नोंथांमोन देखायलांबाय थागोन आं बेसेबां दखान दं नै मा फानदों गल ना मा जाखो बिलाय नै उरां फाइटार माबा माबि सिलाय सुलाय फानजोबदों आरोना नै नोंथांमोन नै फटक सटक ओरै नै मा दं नोंथांमोना नायनांगोन बारि लांदां फानदों नै एक्सप' नङा दे बेयो लोगोफोर ओरै दुर्गा फुजा मन्दिरथिं फानफैदों ओरैनो लांदां जायगायाव आरोना एक्सप'थिं नोंथांमोननो देखायलांसिगोन आङो फारि नायलांबाय था लोगोफोर नै दा एसे मानसि जाहांबाय नै बेबायदि सिख्लाफोरबो नुयो समायना माबा लंपेन्ट माबा गस्ला माबा गानलायनाय सिख्लाफ्रा नै बिदि साइज सिख्लाफोरबो नुयो नानि मोनबायदि नैबे दख'ना बायदि सिम्पोल गाननाय आरोना नोंथांमोन सिम्पोल गाननानै फै लंपेन्ट गाननानै फैनो आरोना जांख्लाब नै सिख्लाफ्रा मालाय नोंस्रा दख'ना गाननानै साइज आराम बेवहायनो सिनायनो हायो नोंथांमोन बेवहायनो सिनायनो हागोन आरोना सोर सिख्लाया मोजां सोर सिख्लाया एसे फालतु बेफोरखौ बहायनो नोंथांमोन नै एसे थांगासिनो दासान्दि गासिबो मानसिखौथ' देखायजोबनो हाला आङो मानसिफोराथ' नुजाजोबनो लुगैयो आरोना गासिनो सिख्लाफ्रा माबा बायगासिनो मेथाइ सिथाइ दखानफ्रा नै एवगासिनो नै जुलाफि एवगासिनो जुलाफि मेथाइ दखान होग्राफ्रा ओरैजाय माबा दखान दङ जुलाफि एवना बोखांबाय नै मेथाइ सिथाइया दा जानांगोन आरोना मानसिफोरखौ देखायग्रोनां एसे नै माथो मादैया सिनायाखै नै जोंना मादै बेरायफैदों खुलुमखांबाय नै दादियाबो नै जोंना फैग' हेल' होनरब्रा हेल' होनर नैबे मादैनि फिसाजो जोंहा बिनानाव फैग' देबि नै मा बायखो आदसा दा खुलुमदोंल' फार्स्ट फैजेननाय दा नायलांदो मा दं सिनेमा नायला दिनैसो फार्स्ट ने आदसा दे नायनो हागोन लोगोफोर एसे फिर जाहांबाय आरोना एसे फिर जाहांबाय एसे समा गाननांगौलै साइज नुनायनि सिख्लाफ्रा फसायनाय नङा नङाबा समा गाननाय लोगोफोर समा एक्टर नुनायनि मिलायलांबायसोलै मानसिफ्रा एक्टर साइज नुबा आंबो सासे लानो हागौ गैखाया नालाय सिख्लाफ्रा नै मेथाइ सेथाइ मा जानो एम्बु खुगा नै नोंथांमोन जाहांबाय नैबे एक्सप'र्टिं नोंथांमोन बे एक्सप'र्टिं जागासिनो एक्सप' नोंथांमोना नुनो हासिगोन आरोना खाथिथाराव मोनफैथारबाय आङो नै लोगोफोर नै माबा माबि मेथाइ सेथाइ फानग्रा आरोना नै सौग्रावलायसैसो नै लोगोफोर जागासिनो मालाय गोदाव फैसा दंना दं मालाय जागासिनो जोंहा गल'ल' जाबाय दा आरोना रावबो लोगो गैया लोगोफोर हारसिं एकदम खेबगासिनो नै लोगोफोर लागाव फिर जाहांबाय माथो ओइथिबो आयो बेलुनानै समायना रमायना नै नायनो हागोन आयो आजां सोर साबैसेखौ नायख'नो आरोना सेंग्रानि सेंग्रा सिख्लानि सिख्ला गथ'नि गोदा बोरायनि बोराय बुरैनि बुरै लोगोफोर आयै नै एसामिस नायनो ना नेपालि नायनो माबा आदिबासि नायनो ना बर' नायनो ना गार' नायनो ना राभा नायनो ना उरांफोर नायनो गासिबो दंजोबो नोंथांमोन नै नायनो हागोन आयै गोसोफ्रानो दुंखावजोब्बाय आरोना गोसोफ्रा आरो फैबावगोनसो दायो फैबावगोन ओरैबायदि फिर जागोन नोंथांमोना ओरैबायदि फिर जागोन एकदम नोंथांमोना नै नायनो हागोन एकदम माबा बारला बारलिबो दङ नै माबा माबि नै सिबाय मागिग्राफ्राबो दङ आरोना
नोंथांमोन नै वा मोसाबायसो दानियाव नै मोसाबाय र' खाथियाव खेबनानै देखायदों नै नानि फंबायखौ फंबाय माबायदि मोनदों मोजां मोजां नै बा जों बारल' जागोन ना बारल' जायाब्रा एथ' आमार चलिब ना नय चलिब चलिब नै बिथांमोना होग्रा बबेनिफ्राय कटपरा आइसै कटपरा बरपेटा নহয় ना নহয় হয় इमान दूरपरा आइसै बापरे बा नोंथांमोन नायनो हागोन आयौ सुन्दुरि सुन्दुरि नोंथांमोन नोगोर साइज साइज देलायना फैयो ओइ नै लोगो मोनलायबाय सासे ओइ फंबाय हेलो लोगोफोर बिदिखौबो जाखा आच्छा मा बायगोन बायथ'वाखैलै दा बायगोन स्लिमफोरनाया नायथ'ला आच्छा आच्छा दिनैसो फार्स्ट ना मालाबा फैफेरबाय दिनैसो फार्स्ट आच्छा दे बेराय दे देखायबावनि आं र' मोखां खोबनानै देखायगोन आं नानिमोनखौबो फंबायमोनखौबो एकदम रावखौबो हगारा आरोना जाय फैयो सेंग्रा सिख्लाफोर सोरबा गोसोलायनो दं खमायबा नायनानै नोंथांमोना हमनो हागोन नाय सोरजोंबा माबा लाइन लानो हागोन आं फुजायाव गासिबो खेबना देखायजोबगोन आं लोगोफोर गासिबो नायजोब नै बा जागासिनो मा बुस्थु बिलाय आयौ मा मेथाइ बिलाय आया itu কি মেটাই हाँ दादा itu ये क्या है हाँ सुपर है आलू खसीम अच्छा कहाँ से आप लोग हम तो कलकत्ता हाँ कोलकाता कोलकाता अच्छा नहीं बिथांमोन वाह क्या बना रहे ये मेनू ये क्या पकोड़ा चिकन पकोड़ा अच्छा कितने का मिलेगा एक में एक प्लेट में हाँ 4 पीस 50 रुपया अच्छा और ये क्या बना रहा है बर्गर अच्छा अंडा के साथ अच्छा है भाई लोग बाप रे बाप यहाँ पे कितना आदमी होता है यहाँ पे पूजा में आज अच्छा आएगा अच्छा ठीक है दे दो दुकान दे नोंथांमोन नायनो हागोन नोंथांमोना नै मेनला जांगाजां बर' सिख्लाफोर माबा एसामिसबो दङ नै गासिबो नोंथांमोना नायनो हागोन आरो ना नै बांसिनानो नोंथांमोना बर' जायगायाव एसामिसफोर दस्रा जाथिफोरा बांसिन दखान होफैगोन नोंथांमोन नाथाय जोंनि बर' हारिफ्रा दखान होनायाव गैया एकदम खम खालि जोंना गय दखान माबा साहा एसे दखान होबाय बेफोरबायदि सेन्देल फैदा सना रुफा गासिबो दस्रानि दखान होजोबग्राया दस्रानि गोजा आरोना नोंथांमोन जोबथासिगोन दिनै लास्ट जोबहां फुजा आरोखि ना नोंथांमोन नै नायनो हागोन वाव गक्लस आयौ सेन्देल फैदा नै वाव गक्लस क्या बेचता है यहाँ पे क्या है सामान घड़ी और सोसमा अच्छा बेल कितना है कितना बेल ओ ये लेदर का कितना है हाँ कितना 250 में दे दो 150 में अरे यार यूट्यूबर को नहीं देगा दे दो 150 नै नागोन नोंथांमोन दा मोनसे बेल बायगोन आङो नोंथांमोन बेल बारा जायगा गैया नोंथांमोन बेखायनो खेबला खेबलि ब्लग माबासै आङो नै नोंथांमोन नायनो हागोन समायना गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै लागाव आयौ मा जायगालै बेलाय आयौ फिल्म नायग्राफोर जाग्राफोर नै नोंथांमोन आयौ गारि दंलायो नै लोगोफोर गारि दंलायो नै लोगोफोर बापा गथ'आ बरिया मोनबायलै बे नै रिमट कन्ट्रलजों सालायग्राबावसो नै बिदा रिमट कन्ट्रल खालामगासिनो बाबुआ भैया जी ये गाड़ी कहाँ से लेके आया भैया जी गाड़ी कहाँ से लेके आया दिल्ली आप किधर से आप
बिजली अच्छा दिल्ली में लेके आया वाह बढ़िया बढ़िया भाई बढ़िया ओहो ट्रेन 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 नोंथांमोन वाह ट्रेन दुंदुदाव ग्राया नोंथांमोन गाखोनो हागोन ओ सिख्लाफ्रा गाखोबाय हनै बा ओहो खारनाय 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 ट्रेना ओहो नोंथांमोन नै वाह नायग्राफ्रा बिथांमोना गाखोग्रा गोजा खोमा बिथांमोना गाखोजोबगोन आरोना गाखोजोबगोन नै वाव नै टिकेट फानग्राया बेसेबां सोंनि र' सोंनि टिकेटआ बेसेबां 50 बर'निया बर'फ्राबो होनो हादों मोजां बबेनिफ्राय लाबोखो बेखौलाय हा इउपि आच्छा दे एसे खम लाजाया होमबा आच्छा 50 थाखा गोजौ हाबाब नै बाबुआ बायबाय लालायबाय आंखौसो लाखोना आंखौसो लाखो नै माथो जोंखौ बेजों सिनायराखै आङो आच्छा नै बाबुआ बा दे गाखोनो नागिरदों नामा दा आच्छा गाखोसिगोन बा दे बेरायखावनो नोंथांमोना आरो बहायबो माबा दंबावो आरोना नै गाखोग्रा बहाय रावबो गाखासिनो रावबो गैया 50 थाखाबो लागोन बहाय दामा नै आयै ट्रेना ओरैबो दङ नै बे एसे गथ'नि नोंथांमोन नायनांगोन बाव उन्दैया हनै अह माय गड नै सालायग्राफ्रा ओइनै माबायाव बैयाव गथ' गाखोग्रा दं नै ट्रेना सक रेलगारि मोनहैयो आमथिखा मोनहैयो खैला मैला मोनहैयो गुदु फंबायमोन हेलौ ओइ नानि ओइ सिनायदों ओइ नै बिब'-बिजोफ्रा नेगासिनो दङ नोंथांमोन नै गावसोरबो गाखोनोबो गाखोबावगौसोमोन आं नै बैहाय गिदिर गाखोग्रा दङ उन्दै गाखोग्रा गिदिर गाखोग्रा आरो नै बाहाय उन्दैफ्राल' नै नानिया बे आंखौ सिनायलै नानिया नोंथांमोन नै गाखोना आरो देखायबावनि नोंथांमोननो नै फिल्म साइडआवबो फिल्म दङ आरो ना गथ'फ्रानो गिदिंगासिनो आखाइजोंसो फिदिंबावो खोमा नै नोंथांमोन आखाइजोंसो फिदिङो बिना बे बिदि जागोन बे बेयाव खामाय नोंथांमोन नै नोंथांमोनाबो खामायनो हागोन आरोना आखाइजों नारनांदो सिन्था गैया मेसिन नाङा थाव खरसा आरोना नै बाबुमोना अहो बाबुमोन गारि सालायबाय बरिया गुदु पे होनलायदोंब्रा नै फंबायमोना बिराद खुसि बिथांमोना बिराद खुसि ओरैबायदि फुजायाव खुसि जायो आरोना नोंथांमोन बेखायनो फुजायावबो नोंथांमोना एसे लांनांगौ आरोना नै नोंथांमोन आरो बेसे मा दंबावो नोंथांमोन देखायजोबगोन आङो नै माबा दं टिकेटआ फंबायमोन बेसेबां 50 फिदिंनायानो एसे खम लानांगौब्रा जों गाखोजागोन गाखोजाया गाखोजायो गाखोजागोन नालाय बियो बायबा आंजों गेले एसे खम लानांगौब्रा गावसा नारनायखौनो जोंलालै फंबायमोन बाराद्राय जायो 50 थाखा गोजा आयै न'खरसेनि साब्रैसाबो गाखोनांगौबा थाखायो 500 माबा बेसेबांबा नै खामायनाय बरिया बर'फ्रा होदों बिराद मोजां जादों दस्रा हारि होनायबाथ' जोंनि बड'लेण्डनिखौ लुथिना लाजोबसिगौमोन आरोना बड'लेण्डनि सुबुंफ्रानो होनांगौ आरोना नै बिथांमोना जोंना मुस्लिम आइजोफोरबो फैदों बेवहाय एसामिस मुस्लिम नेपालि गार' राभु बर' बायदिसिना सोब मिलि जुलियै फैजोबो आरोना नोंथांमोन नै बेवहाय मा थखबलायखो मा जादों बेयावलाय नै नोंथांमोन थखबलायबा आयै बेबो बर' बिथांमोना होदों आरोना बा गोजौ बारल'लि आरोना नोंथांमोन नै आयै बारल'लि माबा नै फंबाया नायगासिनो हेलौ मेथाइ मोनजाबाय नै गथ'फ्रा बेसेबां गोलैबोलायो गोलैबाबो जेबो जाया आरोखि ना नै बेसेबां इन्टारेस्ट नोंथांमोन
नोंथांमोन जायगायानो थोलायलांला माबायो नोंथांमोन देखाय जायगाया थोलायलांला मेम'रियानो फुल जाजोब्बाय नोंथांमोन फुल आयै गथ'फ्रा नै बा मानसि इन्टारेस्टलाय बा नै बायदि गाखोलांदों नै लोगोफोर आयै गोलैबा आयै मा जानांगौ जाखो देखायनो र' नै दुबैसिगोन आरोना बा ओहो रंजालायबावसो नै बा नै फंबाया हारसिंल' बहाय हारसिं एकला कि खायासा रे बा हारसिं खायासा बा एकला खायासो बा नुबाय गथ' बा जागासिनो आरो नोंथांमोन सोर फैदों नोंथांमोन नायजोब दिनैनि माबा दिनाव नै बा समायना रमायना बयबो साफा बिराद मोजां मेकआप फुननानै फैदों आरो ना नोंथांमोन लिपस्टिक मेकआप सेकआप गासिबो नै नोंथांमोन खाथियाव खेबनानै देखायनि नोंथांमोन नै बेवहाय माबा जागासिनो दं ब्रेक डेन्स जादों ब्रेक डेन्स लागाव नै गथ'फ्रा गाबख्र'लाबायबाय आयु नै बिराद गोलैबावा बा बायदि गाबथार जादों नोंथांमोन नै बा लागाव नोंस्रा जेबो गियाखै बा नै ओहो बा मा गाबलायो गरम माबा माबि गाबलायो गिलु बालु आयौ नै सिख्लाफ्राबो खेबगासिनो दं फंबाय बिनानावमोन गाखोदों जानो हागौ बेखायनो खेबगासिनो आरो ना बिथांमोना नै बेवहाय नोंथांमोना एसामिस बायदिसिनाफ्रा होदों आरो ना बर'फ्रा होबा साबसिन जाबावगौमोन मोननै मोनथाम थाबावनांगौमोन बिदिया नै नोंथांमोन नायनो हागोन बरिया आरोना नै गाखोग्राफ्रा बा नै लहा गेट होजोबखादों रावबो हाबनो हायि जाबाय आरोना फंबाया हारसिं बा फंबाय लागायदे जिर' जाम मारदे जिर' मारदे दे ले लागाव बा बरिया होख्लायबाय आरोना नै जोंना बोराय सेंग्रा फैजोबदों आरोना नोंथाङा बबेनिफ्राय फैदों बबेनिफ्राय सारियालि गुवाहाटि सारियालि बै सारियालिया बिथां फैदों नै नायनो हागोन बाव लाइन बा लाइन बा 1 2 3 4 5 100 आयौ बा बिमान लाइन बा नै नोंथांमोन आयौ नानिमोन बोरै मोनखो खर गिदिङाखै नामा नानिमोन ओइ खर गिदिङाखै नामा नानिमोन नै नानिमोन खारबायसो आयौ इन्टारभिउ लाथारगौमोन आङो नै नोंथांमोन नायनो हागोन बास नै सौदुलामोन आयै लामायसो आयै बोरै जाखो लामाखौनो नुलायासैसो नै सौग्रावलि नै बिथांमोना गाखोग्रा आरोना गाखोग्रा खर' गिदिंनानै गांलाबबो गोलैनो हागौ नोंथांमोन लोगो दङबा सासे लोगो लाफाखा जाहाथे गांलाब खर' गिदिंनानै गोलैयो आरोना नै नायनो हागोन नोंथांमोन बाव समायना रमायना आयै बोरै मोनखो बाजै गाखोनानै आच्छा मोजां ने खर' गिदिङाखै नामा खर' गिदिङाखै आइ दे नै बिथांमोना एसामिस सिख्लाफोरबो दङ एसामिस बारा रायज्लायनो रोङाब्रा माबा उथिब नै बिनानावमोना लाजिनानै थाखोमाबाय आरोना एसामिसफ्रा बारा एसामिसफ्रा हिन्दी एसे रोंगौ लागाव नानिमोन लागाय उसेल ओइ लेवरा माबा जिर' जामार जिर' मार जिर' लागाव नै बिराद खुसि आरो नोंथांमोन बिराद खुसि बे फुजा दिनानो गथ'फोरखौ बिराद खुसि खालामनायनि दिन आरोना नै खर' साजोब्बाय आं बुङैनो नोंथांमोना होसिख्राव बुङै खर' मानि साजोब्बाय गारामा थराय जाजोब्बाय थरायजोबसिगोन नोंथांमोन लासैया खोनाया बावहाय एकदम दावराव लासैया खोनाया नै आयौ बहायबो मा लाइन जालायखो आया नै बेवहाय ट्रेननिया ओरैबो गाखोग्रा बैजोंबो गाखोग्रा खोमा आन्दासाव मोननै ट्रेननिया नैबे गिदिर गाखोग्रा नायनो हागोन बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बाजैमोन माबा आयंमोन मादैमोन फैलायलांबाय आयै नै आइजो माहारिफ्रा बबेनिफ्राय फैदोंब्रा बिसोरलाय सोंना
Nơi, mà thôi, mì đam bảo sự và cốt bữa ai xem madam. À? Nolbari nữa. Tiket kiman? 50 টাকা কম নহব কম নহব এইটো GST টো কমাইছে না GST এই কাৰণে কমিব লাগে দামটো আৰু কমিলে ইমান সুন্দৰকে মানুহ আহিব উঠিবই উঠিব नै नोंथांमोन होग्राया बिथाङा आइजो माहारि बरिया नै नोंथांमोन खेबग्राफ्रा बिथांमोना गावनि फिसाला माबा माबिखौ खेबगासिनो आरो ना ভাল লাগছে আচ্ছা তোমার ভাই কোনটি কি আচ্ছা বরিয়া नै বিথা বাহ বুড়ি লোক এটা হিসে নাকি ঠিক আছে উঠিলে একদম কিবা শিরটো এইটো কিবা হৈ যাব বরিয়া আৰু ঘুমব লাগে কিমান আছে যিখিনি আছে এইটো সব দেখাই দিম একদম गारामाफ्रासो रानखांजोब्बाय गैला बांद्राय गैला बहाय आरो नोंथांमोना एबार सिनेमा फिल्म मुभिनिखौ देखायसै नोंथांमोन मुभिनिखौ आङो गेलेनायफोर माबा माबिखौ देखायजोब्बाय नोंथांमोननो दखान होनायखौ देखायजोब्बाय एबार नै एसे ओरैजाय दङ मानसिफोर माबा गथ' गथाय लाना फैदों हाब खस्थ' जाया होमबा बियो अखा हाबा बोरै जागौमोन आच्छा बिराद इन्टारेस्ट मोनदों नङा होमबा बेनो मोनसे इन्टारेस्ट बरिया नोंथांमोन एसामिसफोरबो दं बेवहाय एसामिस जारौमोन एसामिस रोंनायबा होथारसिगौमोन नै ओइ हाब्रु जाजोब्बायलै नै लोगोफोर आयै हाब्रु जाजोब्बाय लामाया नै बोरै थाबायबावगोनलै पानी वैगल बाव नै गैला सेस पानी जाजोब्बाय आरो ना लोगोफोर नै मानसिफ्रालाय होंगो दोंगो जाहांबाय आरो ना दायो फिल्म नायनो फैबावगोन लोगोफोर फिल्म नायनो 7टा 8टासोआव दा 6टासोल' जादों नोंथांमोन 6टासोल' 7टा बाथाय सिख्ला नायनो सेंग्रा नायनो लोगो हमनानै नोंथांमोन बाबुमोना बेलुन थिलुन लालाबायबाय नै बहाय आरो मा दंबावो हाग्रा बारि माबा माबि फानलाबायबाय आरो ना दखान आरो ना नोंथांमोना बिलुनफोरबो फाननो जानो हागोन नै बेफोरबायदि सान नै फंबाया माबाया नै गबायसो आयै बेसेबांनि लानायफ्रा बिलुनालाय बेसेबां लाया बिलुना 10 थाखा बर'नि एसामिसनि आच्छा बर'निखौ बाया होमबा बर'फ्रा होआखै नामा बिलुन दखान बर'फ्राबो होनांगौ नै एसामिसफ्रा गोबां खामायनाय जागासिनो दं बिलुन बानाय नोंथांमोन बायग्रा बिथांमोना बर'फ्राबो बायो बयबो बायसिनो ना नोंथांमोन बायनो हागोन एकदम नै मानसिफ्रा नोंथांमोन नै दाना फिल्म नै सिख्लाफ्रा नायनानै गोसोआ बुराया सिंखायनो नै सिंखाय बिले नोंथांमोन सिंखाय बेसे टिकेटआ बेसे सार टिकेटआ बेसे 150 आच्छा 150 नोंथांमोन 150
नोंथांमोन साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनो फल' खालामनानै हो नोंथांमोन बिराद खस्थ' नोंथांमोन बेराय माबागासिनो आङो नै बेवहाय जाहागासिनो आरोना नै नोंथांमोन नायनो हागोन नै दासो एसे मानसिया हागोन ना ओरै देखायगासिनो दङ नै आरो नै हाबगासिनो बिथांमोना हाबगासिनो नै बिराद बर' सुबुंफ्राबो बिराद फिल्म नायो आरोना मानोना बर' हारिनि फिल्मखौ जोंहा फोथांना लाखिनांगौ बेखायनो बिराद सुबुंफ्राबो नायो आरोना नायनांगौ जोंबो नायो नै बरिया नै नोंथांमोन नायनो हागोन बेवहाय माबा हलसेल जानो नामा बयला हलसेल नामा बे एक्सप' नोंथांमोन बे एक्सप'नि बै फारसेथिं माबा माबि फानग्रा आरो ओरै बे एक्सप'नि फानग्रा दं आरोना नोंथांमोन सौग्रावनि जारला सौग्रावनि दखानफ्रा नै मा लाइन जालायखो दानिमोन मा बायनायखो हुर नै नोंथांमोन गुबुना थाखो नै नोंथांमोना ओरै बासिनो हायो आरो बबे मोनसेखौ लानो बासि नै आयो 200 गोजौ नैबे 100 नैबे 200 आरो नैबे 150 नोंथांमोन नै बायनो हागोन एसे दाम खमनि नालाय बुस्थुआ एसे माबा जायो आरोना एसे फुरानाखौ बिथांमोना फानफैयोलै नोंथांमोन मोजां नायनानै लाखा आरोना नै नानिमोन नै नानिखौ लोगो बावबाय नानिखौ नै नोंथांमोन नायनो हागोन सोर फैदों सोर फैयाखै नोंथांमोन एकदम नायजोब नोंथांमोना हाबा जागोदान मानि फैदों आरोना बाजै गोदानमोन मानि फैजोबदों बाजै गोदान मानि फैजोबदों आरोना नायनो हागोन नै लोगोफोर जायगाया गैलायलांला बाबुमोना नै जायगायानो गैलायलांला फुल स्ट'रि जाजोब्बाय दानै माखासे भिडिअखौ दानै हगारगासिनो नै नायनो हागोन नोंथांमोन जारंमोना माबायदि बायदों आरोना नोंथांमोन लाजिनानै थाखुमालायलांबायसो नानिमोना माबा मोनसे दाय मावदों ना लाजिनानै थाखुमादों नोंथांमोना नै आरो फारसा लाखोना माखो बाजै लाबाय बे नै एक्स'ल' मोजाङा मोजां नङा जाखो माथो सोर नुहुरलायो सोर नुहुरलायो नै नोंथांमोन बबेनि मा जाथिनो दखान होदों फालाय एसामिस गोजासो नोंथांमोन दखानदारफ्रा नै खावनानैबो लांनो हायो नोंथांमोन बेवहाय खावनाबो लांनो हायो रावबो नुवा सिसि केमेराबो गैया बय सिसि केमेराबो गैया रावबो दखानदारानो फैया हनै खावना लांजोब खावना हामालै लोगोफोर नोंथांमोन मानोना बर'फोरखौ बिथांमोना बिराद फोथायनाय दङ आरोना बर'फ्रा मालाबाबो खावा बेखायनो गोदाव सोराव दोनबाबो जेबो खावा आरोना नै बाजैमोना माबा नै बरिया नानिमोन नै मादैमोन नै एसामिस नेपालि सेपालि गासिबो फैजोबदों आरोना नै नोंथांमोन नायनो हागोन जोबसिगोन बाबुमोन कि करियासा सिलाइखौ खिना नायनाखि सिलाइ खिना नाय हाय नानि हाय बा सुन्दरी बरिया वाव नै मोनबेहरलायबाय जोंहा बिनानावखौ सब जायगायावनो देखायजोबगोन नोंथांमोन नायनो हागोन आरोना नोंथांमोन थख्लस मा बायनो नै आरो माबा बाबाजिफोरबो दङ नै जोंहा बाबाजि कटपरा हिसा পাতিলা দোহা আচ্ছা আৰু আপনি দাদা পাতিলা দোহা ইমান দূৰৰ পৰা আহিছা বাপৰে বাপ नै 1 টাকা 2 টাকা মাত্ৰ দিয়ে নাকি বিছানবো বিধানমोनबो বিধানमोन কি কারণে তো অবস্থা হইছে গাড়ি এক্সিডেন্ট আৰু আপনার কি কারণে হইছে बेमार जादों बिथांमोना नोंथांमोना अनोब्ला बिसोरनोबो एसे थाखाखौ होफैबानो जाबाय बिथांमोनाबो जाहाथे बर' हारि बिथांमोना अनसुला होननानै फोथाय जायो आरोना बिथांमोननोबो हो थाइसे थाइनै हो आरोना 10 टाका 20 टाका हो रावबो होथाराखै थाइसे थाइनैल' नुदों आङो थाखाखौनो बेखायनो बिथांमोननोबो होआ आरोखि ना
नै बिथांमोना एसामिस फंबायमोन बरिया सिलाय खिनानाय सिलाय बारुद ओइ itu 3 Januari itu moy ekdom YouTube mana dia itu silai guru mana kita protek sih itu 3 Januari ada thainomad takil thainomad namun naik hagun deh urus kabar daru oh nani mana isi mana ikan nabi itu kuna kan nabi dan nani mon kurban muyur Hei, ngaman deh, dekemen, nadam kumoyman kita namun pa hundur, Nepali hundur, amar, kanci bidang kanci, mai cuma maya bursu, kanci, hai, ne pungway buy buy, are ba, berat kusi bidang mana ana, berat kusi, askade kusi. Đây nonton mama poton bason benda hakna na nonton na naina hakna apa silo ta mama be mama misdang mama be palsi mal thak tung la bayo nei nai nonton na paina la baina hakon nei padam bakan ayo mithai pra nei ba jane ba jane nonton na nei namun nei namna dada kotpura hailo Kotpara, bezini. Kiman dam? 100. Sobtai. Ah, sobtai. Acha sobtai 100 pa. Wholesale rate naki. Itu 100. Palu buna 100 mal. Quality ta. Ek tai jersey 100. Wah, bre. Nơi, Ramon. Babel, mana? Habziau lagre nih, namun habziau lagre, habziau, rare na habziau malah tuh kali, nih, namun habzi kelik rabi namun lah, lampu dah hagun, namun selfie lah hagun lah habziau video bukan hagun, nih, namun makum siak berah. Noi, metai setiap mama zane. Kotpura hilo. Kotpura. Orang re. Acha. Kiman bikri. Dam tuh kiman. Itu paket. Acha. Itu bis itu 50, aru itu 50. Wah, naik hagun namun very varieties dong namun pas nani japai hagun ada bitamra nei japai borobrabu hodong esamisbrabu hodong ja boybo gosobaidi karena nei namun aru bohai soba rengko sunane dong arna bitamna rengko sunane dong soba nei oreibo ise baba metai sidai dong arkina nei naik hagun nei namun metai sidai mama dong बर'फोरनि एसामिसनि दखान आरोना नोंथांमोन बैयावबो नै गंबा दखान नायनि र' बर'फोरनियाथ' फिसा जायो दा दखाना नै मा मेथाइ बानायखोलै बिसोरलाय मिस्टि बानायखोना माखोब्रा मिस्टि नाखि আচ্ছা এটা উমা ভিতর আছে বাপরে अमा बेदर आसि नै बिथांमोना दखान होनायाव अमा बेदर फानो आरोखि ना नै मा बिसिना नन भेजिटेबल जानो हागौ नन भेजिटेबल बिथांमोना खोमसि नुबायलै ओरै लाइट गैयैखाय बिथांमोन ओइ नै माबा मम' वार्स माबा दंलायो देखायनि नोंथांमोननो नायबाय था नै नुला खोमसि जाबाय राथि ओइ नै माबा राथि नै जोंहा फंबायमोन लोगो मोनदों हेलौ नोंथांमोन मा बायखो र' ओरैबाय बिथांमोनहा लाजिना खारबायसो आरोखि ना नै बेवहायबो मम' दखान दं बेवहाय मम' लाभार्स जायगाया खोमसिलै बेवहाय जायगाया खोमसि नोंथांमोन जायगा नै माबा आयौ नै बेसेबां बल्डार गिदिरमोन आयौ बेवहाय सौखुनसैमोन आङो गांलांखामोन हेद सर भगबान
Kau mama mana keke pai. Tadi keke pai. Itu pokor apa nih sih? Kiman pai? 2 takon. 2. Puria. Bisna se bitang mu dia sedang kumpul jaya arna dam kumadu pura menjadi damun. Noi aris klub ramah ada. Mama jago nani mun. Pani puri. Oh bini berapa ikut nani mana? Oh bini berapa ikut jarmun? Dengan tirang gitu. Kadang kami apa kami? Tirang gitu lagi. Sareli. Acha Sareli bina. Baik Sareli ni. Noi bina ka hugresing na pasi ya. Esabes pasi. Noi 2. Kiman pai? 2 takar 20 takar. Koita. Oh. Acha pal. Puria. Nei bidang mana zaga sinar dah. Gottau ne. Nei bidang mana mu maba mabi udai maba bai ga sinar nah. Jarung mana nei nania janu ki bedang kolo nai lelang bai aye. Nei phungbai mana magi likho. Hoi mabilai. Phungbai bun. Noi flash mang huru bijang. Wah papa. बेफोरावनो बिथांमोना बिराद खुसि मोनो आरोना बेनो खुसि जानायनि सम आरोना नोंथांमोन बेनो खुसिनि टाइम गथ' गथाय बोराय बुरै खुसिया जों बयबो रंजाजोब नै बाब एसे दङ दखानफ्रा नै बाब आंना दा बड' रिलिजन ब्लग बाजै दा बड' रिलिजन ब्लग मिथिबाय रिलिजन ब्लग औ हाय बिथांमोना मा लाखो बाजै Tahu biar pina, bazai. Aku syukuri, biar syukuri yang syukuri ni kerja maksudnya le. Deh, subscribe kamu le, like share komen kalah, share kamu dah. Agam kipsi bina kasih. Dekai sebut puna, namun, goribu mama bikum sikublo mama kan kubi walai. Hotel cina ma, deh, metai setai, orang metai setai, namun, deh, sebaik. Ayo langdang ini jangan baik. Boro-boro bidinya saya boro-boro itu bukan boro niku jangan kan. Esamis jangan. Ada sama esamis itu jadi bangsin boro jangan kerana. Nani mana nih malai mama mau saumi jalan baik kema. Mama zakh nani mama mana bukai bukan orang. Nani mama mana jarumun. Saumin, momo, burger. Pokora, bitamuna birat समायना मानना बिथांमोना बर' हारिनिखौ लाखिदों दख'ना गानदों आरोना दख'ना फारसा बुरिया बेफोरबायदिसो बेरायनांगौ ज' आरो नोंथांमोन माबा नै बाव दावदै आदा आन्दी माबा चाउमिन मेगि माबा दंलाबायो आरोना नै नोंथांमोन ओरैबो आयो बेफोरनो गिदिरा गासिबो गिदिर दखाना बांसिनानो एसामिसफोरनि मोनजोबगोन आरोना नोंथांमोन बेफोर दखानफोरखौ बांसिनानो एसामिसफ्रानो होयो बर'फ्रा होयो होनाया बर'फ्रा बिराद खम जायो आरोना नोंथांमोन बिराद गिदिर बाजेट जायो नालाय बेवहाय बेखायनो एसे बर'फ्रा खम होयो बिराद थाखा नांगौ बेफोराव 1 लाख 2 लाख 3 लाखसो थाङो आरोना खरसा बेखायनो बर'फ्रा बांद्राय होनो हाया एसामिसफ्रा मालदार होनो हायो आरोना बिथांमोना मा जाखो नै नायनो हागोन चाउमिन बार्गार बिथांमोना गोनां गोजा बेवहाय सोर जादों गोनां गोजा बिथांमोना बिराद दाम लाखायो आरोना बेवहाय जायोबा नामोन नै जानो हागोन नोंथांमोना बेवहाय फैनानै गोथाव मोनजायो आरोना बेवहाय नै नोंथांमोना एसे फैसा दङबा बेवहाय फैनानै जाफैनो हागोन बिथांमोना अबेबा कलकाता माबिनिफ्रायसो फैनाय आरोखि गोजाननिफ्रायसो नै खेबख'नो हाया लोगोफोर जोबख'नो हाया ओरै थांबा ओरै माबा-माबि ओरै थांबा ओरै माबा-माबि नै जागासिनो नै जारोमोन नै हानाय नङालै फैसा गैया जारोमोनासो जाहोनांगौमोनलै आंनो दे मोजां जादों बिमाजों फैफा जारोमोन बिमाजों बिमाजों फैफा औ बिमाजों फैफा नांगौ दस्राजों फैफायोब्ला खिन्थु एसे बुस्थु जानो नागिरो दख'ना गानहोनांगौ फारसा गाननांगौ लंपेन्ट गाननो मोना आरोना नै जारोमोना नै बिथांमोनाबो खेबजानो लुगैदोंनो हेलौ होनदो हेलौ कटफोरा बबेनिफ्राय
मुसलमननि क'क्राझारनिफ्राय फैदों आदसा आदसा क'क्राझार जोङो दा बलांगुरियावहाय मेला नायनो फैदों बिनिफ्राय नायनो फैनानै जोङो दा मेलाखौ नायखांनानै जोङो थांसिगोन आरो आदसा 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 दे हामबायसै गोजान जायगानिफ्राय फैनो हामदों नै बे नोंथांमोना दानि उन्दै उन्दै बिमाफोरखौ मा बुजायनो सानो बेफोरनि सायाव फिसाफोरखौ माबायदि लाखिनांगौ बुजायनो हागोन बायदि मोनदों आं नोंथांमोनखौ हागोन ना हाया नोंथांमोनाव गियान थाग्रोनांगोन नङा होमबा औ औ हामबायसै गोजोननाय थाबाय औ नोंथांमोना बबेनि जाखो लादांगुरि दलगामि आदसा हा आदसा आदसा नंगौ थगायबाय बियो माखौ क'क्राझारनि होननानै नै बिथांमोना लादांगुरि आरोना लादांगुरि साइडनिफ्राय फैदों बिथांमोना आयै नै बिनानावा गैला बिनानाव फैसायानो गैया आंना दाबो इउटुबाव हाबाखै इउटुबाव हाबनाय होनबा आं जाहोसिगौमोन दासो 12 थाखा जादों नानिमोन 12 थाखा दासो सुरुवात जादों दे थाथ'दो दे नानिमोन गाज्रि दा मोनसै फंबाय मा जागोन नोंलाय मम' चावमिन आदसा दे जादो दे जादो आं देखायबावनि एसे नै ओइ फंबायमोन नै फंबायमोना बबेनिफ्रायबा फैबाय नै बेलुन सिलुन लाबाय बिथांमोना बिराद गोलाव जासिगोन आरोना भिडिअआ बिराद गोलाव जासिगोन आजां गाजां दखान सहर नै देखायख'नो हाया नोंथांमोन मा जानो मा खिलु माबा थाव गुसु जालाबायबा मोनायाव सेस नै बेफोरबायदि फानो आरोना नै मा जानो बुट माबा माबि मा बुस्थु बानायलै बेजोंलाय गोथां खासा माल नै बिथांमोना कटपरा हा कासे कटपरा कासे हम लोग जगह तो सारेली उसुर दे आबार तो क्यों को बोले नै बिथांमोना सारियेलनो माबा खासा माल होदो आरोना बिथांमोना खासा माल नै र' नामोन देखायबावनि जोबनो थाङा जांगा आयौ बोरै फैखो आन्दायलायलांबायसो केमेरायावल' नायै नै नानि मैया मिलायलांबायसो आयौ नै आरो बाब दखानफ्राव नै बरिया मानसि आरोना नै दासो फैगासिनो दङ लामासो मोनहैलायलांसै खोमा बबेजों फैफ्रांगौ आन्दायलायलांबायसो लामाखौनो ओरै खेबै नै आयौ बिथिंसो मोनफैबाय आङो ओइथिंसो थांदोंमोन आङो दहाय फैनायजोंसो मोनफैफिनबाय आइया खेबै आन्दायलायलांबायसो आङो नै बिथांमोना मन्दिर खुलुमहैसिगोन आरोना खुलुमखांनानै बिथांमोना मा होनो सिनेमा नायनो फैसिगोन माबा मन्दिर थांग्राथिंसो आरो थांखोबावबायमोन लोगोफोर एकदम आं देखाय बाबा बोरै फैखो पात्ताखौ मोनलायलासै आङो मन्दिरथिंसो थांफिनबायमोन आङो लोगोफोर इन्टारेस्टजों लाजाला नै मन्दिरथिंसो फैफिनबावबाय आङो आयौ थाल मोनलायासै आङो नै दासो नोंनामोन दख'ना दखानखौ आं दासो नुसनफ्रांदों आरोना बेखायनो देखायनो हायाखैमोन नै दासो नुसनफ्रांदों लोगोफोर बर' गोजा आरोना दख'ना दखानाथ' बांसिन बर' जायो एसामिसफ्राबो माबा फाननो नागिरबाय आरोना दासान्दि बिथांमोना बायगासिनो नै बर' हारिनाव बर'फ्रा बायदों बर'नावथ' दस्राफ्रा बायखाया नै नोंथांमोन नायनो हागोन दख'ना फास्रा ब्लाउस नानिमोनाबो बायगोन नामा नानिमोन नै बिथांमोना बिराद मोजां बायबाय बेसे दामनो फालाय दख'नाफ्रालाय बेसेनि मोनदां ब्लाउसआ बेसेबां 200 आदसा मा मडेल बेलाय 200 गोजो नै मादै बाजैमोना मोजांखौ बासिदो आरोना नै आगर गोनांलाय नोंथांमोना दख'ना दानो रोंगोना रोङा फालाय बिथांमोना दख'नाल' बायदों दख'ना दानो रोंगोना रोङा जाखो बाजैमोन रोंगोना रोङा बाजै दख'ना दानो आयै नै फानग्राबावसो सोलोंनांगौब्रा हाब गोमालांगोन माथो नैबे जारौमोनाथ' दानो रोंखाया नङा होमबा ना रोङा बिमाफ्रानो सोलोंला दाना बेखायनो बिमाफ्रा रोंला नै नोंथांमोन गासिबो बांसिनानो इन्जिन माबा माबि मेचिननि बानायनाय वेभिंनि बानायनाय आरोना नै बारल'ग्राया दहाय देखायखांखाबायमोन आं नोंथांमोन
दा एसे फिर जाहांबाय नै फिर जाहांबाय लोगोफोर फिर जाहांबाय आरो ना दा एसे टाइमा 7ता 7:30 जाहांबाय बेखायनो फिर जाहांबाय आरो ना खनसे नोंथांमोन ओरै फैनानै देखायबावसै आं दहाय बे लामाजों देखायखांबायमोन आङो नै आरो दा देखायबावसै आरो ना खनसे फिर जानायखौ नोंथांमोननो देखायसै आङो दा 7ता टाइम जाबाय 7ता टाइम 7तायाव नै नोंथांमोन दा बेसे बे स्किनि दङ आरो दायो बांसिन जाबावगोन आरो ना दा 7तायाव बिदि जाबाय मानसिफ्रा आरो दायो नुबावगोन नोंथांमोन दा फिल्माव एसे हाबबाय मानसिफ्रा एसे खम जाबावबायसो नै आरो खनसे फैबावनाय जाबाय आङो लोगोफोर जाय खनसे फैबावनाय जाबाय नै लामाफ्रा गोदोंगो जालायलांबाय फिल्माव फैफिनबाय आङो फिल्माव मोनसे फिल्माव सौग्रावलायलांबायसो होननानै नोंथांमोन मोनसेखौ देखायदोंमोन बेसे टिकेटआ बेसे 100 आच्छा मा फिल्म सुरापुरिया Kentalisa benar film Malaysia. Kentalisa dah. Bidamun dabla mah hasil. Dabla dong lagi dabla. Ane bila. Silapra. Sigaret semua itu. Taklay mana? Mana boleh pindah? Minggu dong. Dari Sajarang dong macam. Aku ada. Esok, main dari sana. Tablet itu pura kayak bagus lah. Apa ya pura kayak bagus lah. Masih mereka pun. Mama mana? Besar membela berapa Jogi lugar dah misalnya. Bezang. Sel Zaida. Sana kenapa? Tidak menang, Suguni Pandar, tidak menang. Isi item lah mulu. Kapan pula lah deh. Iron Chile kan dia dapat Komisi Jaberna Komisi Jabat Iron Chile dapat dekan saya Iron Chile dekan ini Komisi Jabat Iron berbayar na mana nोंथांमोना हाइरडआव सो बांसिन बर'फोरनि दखान नुगोन आरो ना सिंफ्राव बांद्राय गैया आरो ना बर'फोरनि दखाना बर'फोर दखान होलाबायदो आरो ना नोंथांमोना देखायनो र' बै फार्स्टनिफ्राय देखायनो र' नै दखान होदों माजै मा दंब्रा मा दं आच्छा बेसे दाउदैफ्रालाय 10 टका
बिथांमोना बर'खायसो खम लादों आरोना एसामिसबो बेखौ 15-20 थाखा मानसिखौमोन आरोना एवनाय एवखानाय आरोना बर'फ्रा जानांगौ नङा होमबा बर'फ्रा जागासिनो दङ एसामिसफ्राथ' बायखायासै बर'नाव बांसिनानो आंनि बायदिबा नै बिथांमोनाबो नुगोन सेल जायासै नामा आयै जानांगोन सेल जानांगोन मन्थ्र' जारना हो मन्थ्र' औ जारलं होना हो नङा होमबा एसे नोंथांमोना मुहुनि लायाब्ला दाउदै दं दाउदैया बेसेबां 15 नै बेनिखायनो सेल जायाखै नोंसिना बेयाव 10 थाखानि मोनबाय बेयाव 15 थाखा आच्छा बिदिसो नैबे 10 बे रुनाया आच्छा नै बिथांमोना होदो आरोना सेल जागोन लासैनो दायो फैबावगोन ना नै बर'फोरनि दखानबाथाय बिदिनो फिसा फिसासै बिथाङा नै जोंना लोगोआ बिथाङा सासे बिथाङाबो होगासिनो दं माबोरै सेल जागोन जाया फंबाय आदा मन्थ्र' जारना होलै मुहुनिफोर होना राजमनिफोर नै बिथांमोन जानो हागोन दाउदै नैबे 10 बे 15 आच्छा दैबो लादों बिथाङा मुहुनिफोरबो दङ नै बुट दङ बुटखौ गय दं नङा होमबा नै बिथाङा थादो दे आरो नोंथांमोननो मा होनो थिन देखायबावनि र' नै माथो लायनाय साथियानो मबाइलसो होखो ना माखो लायनाय साथिया नङाब्रा लाइट गिदिर होनांगौमोन वा चार्जारखौ बै चार्ज होग्राया गावसोरखौ नुला सेंग्राना सिख्ला जाखो जारौमोना सिनायला आंना मबाइलानो आयै नै खोमसि खोमलाव दाहोलै स्रां हो माबा गैया बेटारि चार्जार माबि लाइट गैया आयै नै मबाइलफोर सुना हो सेल जागोन ना जाया जानायाथ' सेल जागोन ना जाया मादै जायोना गावस्रा खोमसि जाबाय नै स्रां नुबासो मानसिफ्रा फैयो जोङो आंना फस्लाबारि नोंथाङालाय बर' बाजार मा गामि बर' बाजार बादालपारा माने बग्रिगुरि दं दा आच्छा बेखौ बग्रिगुरि होनो दे बांद्राय सिनायला दे इउटुबनि नामा आंना दा बड' रिलिजन ब्लग नोंथांमोना नायनो हागोन गाबोन नुगोन दा बड' रिलिजन ब्लग नुगोन नोंथांमोन नै दखान आरोना नोंथांमोन बिराद गोबाव जासिगोन भिडिअआ आरो नोंथांमोननो माबा मोनसे देखायनो सानदों आरोना ओरैबायदि गोमोथाव मोनसे बुस्थु आरोना नोंथांमोन देखायनो सानदों आङो नै बावहाय मा दङबालाय मा आइटेम जों गामिनि बिथाङा मा आइटेम दं मा दं नै बे मा बेदर बिलाय अमा बेदर बिदै बिखा मैसो बिलाय देखायब्रा देखाय बोदलालाय मैसो आच्छा मैसो बेदरा बिदि जायो आरोना नोंथांमोन चक्लेट बिलाय बोरमा बिबु ra बोरमा बिबु नोंथांमोन जानो हागोन बेसे दामालाय 50 थाखा प्लेट बोरमानिया दा गासिबो नैबेना आलदा मैसोनिया बेसेबां 100 आबेनालाय 50 200 ग्राम आच्छा नै बिथांमोना आरोना होदों दे नै नोंथाङा बबेनिफ्राय फैया बबेनिफ्राय
Kotpura Umur Cali নাটপ্রা আচ্ছা কে দেখা পাইছে ইয়াত মেলাত বহুত দেখা পাইছো বহুত ভাল ভাল আচ্ছা আচ্ছা মেলা ঠেলা ঘুরি আছে হ্যাঁ ভাল দেখে আছে না ভাল আমার চিরাং ডিস্ট্রিক্টর সবচেয়ে ভাল সবাই ভাল নহয় হয়েছে থ্যাংক ইউ Kumsikulau mapan kelai. Babu betul bilai. Mado do Oma Pleceu bisibang 150 50 টাকা বাজে खोन्थादों ब्रा रैसे 100 poyaव 100 powa আচ্ছা सेल जायो दा ओइ बाबा जे खोन्थायाबो ब्रा सेल जायो बाजे लाखोमादों नङा होमबा ओरैबो दङ बिलाय मा बिबु बिदै आदा अमा बर'फ्रा अमा जायो आरोना बिरादनो आरो मा दंबावो आइटेमालाय बेल' मोनसेल' अमा बिबु बिदै आरो नैबावबो अमा नामा बेबो अमा बिबु बिदै आरोना गासिबो नै नोंथांमोन नायनो हागोन wah 50 नै बिथांमोना जासिगोन आरोना बिथांमोना मजा लागे ना रे बाबु मजा लागे खावा तु मजा लागे Ariada Roko Pina Sora na bai फंबाय मोना बेरायनो ना बोराय सेंग्रा सिख्ला गथ' गथाय नै नोंथांमोन नायनो हागोन वाव सिख्लाफ्रा सौग्राव लाखियो नै खोमसि खोमलावलाय लाइट होनांगौ लाइट होनायनि थाखायनो मेगनाव बेरला बेरलायो माबा माबि नुजोब्बाय नै नुवानो मानसिफोरखौनो नै बर'फ्रा नै सेला माने बर' दखाना बांसिन बिदि होयो आरोना जोंना बाजेटआ बर'फोरनिया बाजेटआ बिराद खम जायो एसामिसफोरनिया एसे बुरजाखाय बिसिबां गिदिर दखान होनो हायो आरोना नै बिदियावनो एसे सेल जाबा जाबाय जायाबा गैला बर'फ्रा सापर्ट होदो आरोना बर'फ्रा नै ओरैबो दङ खोमसि खोमलाव जा जिरायग्राल'नो जाग्राबो जादोंबो जिरायदोंबो खोमसि खोमलाव नुलायलांलालै मरखौनो नै बिथांमोना जादोंबो जिरायदोंबो आरोना सिनायब्ला सेंग्राफोरखौथ' नै जादों आरो जिरायदों बिथांमोना खोनादों नै नायनो हागोन मा होदों फालाय दखानालाय मा दखान अमा आच्छा गावा जाना फैजोबाखैथ' लाबखौ जाखाबाय दा लाबखौ जायो दा सेल जायो दा फैगोनदां फैगासिनो आरोना दा फैगोन नै दा एसे मानसि जागासिनो आरोना खोमसि खोमलाव जालायलांबाय बेफोराव दखान होजोबदों बर'फ्रा नै बिसिना एसामिस बिथांमोना एसामिसावबो जायो आरोना बर'फ्राबो बयबो एसामिस जायो बर' जायो बयबो खौसे जायो ना नै मालाय सिख्लाफ्रा ज' बेरायथारदों आरोना नै नुलायलांला महरखौ नुबाथ' देखायथारगौमोन आं महरखौ खोमसि जाबायलै सिख्लाफोरखौ नुलायो नै आजां मानसि आयै खोमसि जानाय थाखायनो गैला नुलायलाङासै नोंथांमोन लाइट होबाबो नुलायलाङासै आरोना बिथांमोना मम' के बाय यार मम' चाउमिन चिकेन पक'रा আচ্ছা দাম কিমান मम' 100 টাকা ফুল চাউমিন ভেজ চাউমিন 100 টাকা ফুল আচ্ছা চিকেন চাউমিন 140 ক'ত পৰা আহিলো बिजनि असरते नै बिथांमोना मम' आरोना मम' लाभार्सनो वाव जानो जोंना नै र' देखायनो नोंथांमोननो नै नानिमोना जागासिनो आरोना नै गोथाव बाजैमोना जागासिनो वाव बरिया चिकेन मम' जाबाय खोमालै
नै नानि मोनाबो बिराद रंजाबाय आरो ना मोनजानानै बानलु गोसा नङाथ' आलौ गारगोन बाब नै बिथांमोना जागासिनो आरो नै ओरैबो जागासिनो बिथांमोनाबो मम' जादों आरो ना मम' मोसौ नङालै रायजोफोर मम' आलदा नाम आरो ना नै मा दं ओरैजाय जेबो गैला बेफोरनोसै नोंथांमोन आन्दायगोनलै जारौमोन आन्दायगोन सासे बाजै गोदान फैदों बाजै गोदान मा लाखो बाजै बाबा मा गांखोखो मेला गाखासै गामिनि आरो ना बिनानावाबो ओमफ्राय आरसि फैदों हौवा आदसा ओइ फैबिना बोरै सिनेमा नाया सिनेमा नायला आदसा थांसै आंबो थांसै दे बा दे बाय बाय बाजै गोदान नामै साबसक्राइब खालामनो दोनलाय साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो ना गोजोनथोंसै बाय जाहांबाय आरो ना फिरजाहांबाय बर'फोरनियाव फुदुंग्रा दखान नालाय र' नायगोन आंबो माबा मेथाइ लांफानांगौ नालाय मेथाइ मा होनो बर'फोरनिखौ नायनानै र' माबाना बायना मेंलाय लांबायलै आंहा खेबै सौग्राव नै मानसिफ्रा बर'फोरनियाव गय थाखो दखान नालाय बेयाव माबा मानसि माबा बर'फोरनिया माबा एवग्राया गैला नामाब्रा गैलानो माथो एवग्रायानो माबाया बर'फोरनि खाथा नेमखि साथा नेमखि दाबो नुवाखै आं ओइसिम दं खोमा र' देखायनाय नोंथांमोननो नै बेवहाय दख'नायाव सिलायलायगासिनो दं दख'नाया दासो फैगासिनो जागासिनो एसे मानसिफ्रा आरोना जागासिनो नै ओरैबो माथो माबा दंलायो नै देखायनांगौ बुस्थुआनो ओरैसो दंफैयो आरोना नै आयु माथो जों गामिनिसो नै बिथाङा मा दं माबिलाय आदसा नै मा बिथांमोना फानदों आरोना नै फारसा दं दख'ना दं माबा दं बिथांमोना नै फानग्राफोरनि महरखौ एसे देखायनाय जाबाय आरो ना नै नानिया ससमा गानलायनाय दंफैयो नै नै नानिया मा थाखुमाखो थाखुमाबाय लाजिबाय जादु मन्त्र होना हो अलदं जारलं दाउसा मासिगां दं होननानै नै बेसेबां 200 बे मा बेसेबांमोन बिलाय सिगाङाव 350 आदसा माबालै जोंना हिनजाव गैयाना सेंग्रा मानसि जाहैबाय गोसोनायबो गैया जाहैबाय बिनानावाबो माबासो गानो जाहैबाय लंपेन्टसो गानो बांद्राय गिदिर देराखै आं र' हिनजाव मोनबा देनां लासै दे गाज्रि मोननांला देनां लागोन आं हौवाफोरनिबो जेबो गैया खोमा ने आयै आं हौवानि दंबा आर'नाइ बायगौमोन आङो दे बेखौनो फानबा जाबाय दा सेल जागोन बियो नै फंबाया बाब माथो उन्दैयानो नै बाबा उन्दैयानो रोङो नै बा आपेल बानाबो नाखि बा नै आपेलखौ बोरै बानायो होनदोंमोन बर'फ्रा सोलोंनानै ला आरोना मालाय नै बिथांमोना उन्दैफ्रानो किमान लबो itu 10 টাকা 20 টাকা বাপরে আরো এইবিলাক 10-20 এইটো
ডাঙারটা 20 টাকা নাকি আচ্ছা नै পানি বেলুন নাই পানি বেলুন দেখাও ना बेरे नै बिथांमोना बेलुन बेसेबां समायना रमायना बेलुन बिथांमोन नै बिथांमोना माबानि आरसिनि बिथांमोना मा होनो बेंग्रा आरोना सालायग्रा बिथांमोना ओरैजाय बिथांमोनाबो कार्ड सिस्टेम जागासिनो मालाय मा होदोंथाय जागासिनो बिथांमोना जागासिनो आरोना मालाय जानायबाबो खेबबायला खिन्थु माबा मोनसे काटानिम खि गैया नामाब्रा नै पानिपुरि माबा मा होनो पान কি কয় তো মিঠা পান বানাবে না বিথা अब ইমান বুড়া ইমান বেশি বানাবো সেল হয় না আজিকালি এইবিলাক সব খায় রে এগুলাই খায় আজিকালি এগুলাই খায় এগুলাই খায় না नै बिथाङा दानि जुगनिया बेबायदिखौनो जायो आरोना नै मस्ला बानायदों बिथाङा माबायदि बानायो नोंथांमोना देखायो नै मा होखोलै बेला itu के नाम আছে रे के नाम আছে मस्ला सबथाय मस्लि बिथांमोना नै बिदि बानायो आरोना मस्ला लगायबायनो बिथाङा गोसोम गोथां गुफुर माबा दंजोबो आरोना मा दङ नोंथांमोन नायनो हागोन नोंथांमोना मा होयो आरोना नोंथांमोन नायनानै ला नै बिथांमोनाबो जागासिनो आरोना जाग्रा बिथांमोनखौ खेबजोबगोन आङो माबाखौ एसे जुम बोनला नै जों गामिनिसो बिथांमोना जों गामिनि नै बेवहाय एसे खम जादों आरोना बिथांमोननि सेलामा जों सोंनि बेवहाय सोंनि आरोना एसे गफाफायाव सेल जागोन ना जाया मादै जायोना आंलाय गफाफा नुनायखाय जागोन ना जायालै सानदोंमोन बेखायनो सोंफैबाय आङो मा मोनो फिथा मोनो आच्छा बेसे दामालाय प्लेटआव माबा 50 थाखा अमाया ओमफ्राय गासिबो 10 प्लेट गोजा आच्छा बिथांमोना होदों आरोना बर'फोर सेल जायो आरोना बेवहायबो माने आं गफाफा नुनायखाय सोंफैनाय जाबाय आरोना नोंथांमोननो देखायफैनाय जाबाय नोंथांमोन समाबो जाबाय आंहा थांनांगौ सम जाबाय आरोना नै आजां फैगासिनो सोरबा फिल्मावबो हाबाय फिल्माबो जाहां जाबाय नालाय नोंथांमोन दा नोंथांमोनखौ बेनिफ्रायनो बायबायसै आरोना सिख्लाफोरखौ देखायना बाय सिख्लाफोरनि नामै साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो आरो नोंथांमोना फेसबुकआव नायदोंबा फल' खालामनानै हो बिराद खस्थ' नोंथांमोननो नै बिनानावा बायबाय हरफिनलाय दारौ बाय नै बिथां बाय एकदम हेक हयसे आमार जोब्बाय आरोना नोंथांमोन जोब्बाय बिराद खस्थ'यै नोंथांमोननो देखायबाय आङो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामथार लाइक शेयार कमेन्ट फल' खालामथार आरोना शेयार खालामनानै होलाबाय नोंथांमोन सापर्ट खालामनानै हो भिडिअआ एसे गोलाव जाबाय निमाहा होदो गोजोननाय थाबाय नोंथांमोन नै ब्लगार दा बड' रिलिजन ब्लग मिथिबाय नोंथांमोन दा बड' रिलिजन ब्लग नोंथांमोना माबानो हागोन आरो फेसबुकनि आंना उदां नार्जारि आरो आंनि प्रफाइल पिकचार नुखागोन नोंथांमोना अब्लानो थुनानै फल' खालामदै नै बिथांमोना गामि बिदा फंबाय सानैबो एखे नुखायो दा बिदा फंबाय मोजां खबर आच्छा बेलाय बिनानाव आच्छा दे बेराय माला फैया साख्रिनिफ्राय
जों गामिनिफ्राय नै माथो फंबाय फैदों ओइ फंबाय साम' फैदों नै बिथांमोना दे बेरायदो दे माबा माबि दे माबा माबि बायनो फैयाखै माबाफोर आदसा नै फंबाय ओरै लाजो नै दे फंबाय थांदो आंबो थांसै न'आव नोंथांमोन गारामाया फरायजोब्बाय आंना होख्राव नोंथांमोना बेनिखायनो सापर्ट खालामबानो जाबाय बेखिनियाव फोजोबनाय जाबाय थेंक्स फर वाचिं लोगोफोर बाय लोगोफोर बाय ना बिनानावा बोरो नै बिनानावा लाजोबबाय नुबाय थांसैलै थादो दे ओइ नुबावबाय